दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावहाय थांनाय बावैसो आर्बान डिपार्टमेन्टनिफ्राय मोनफ्रोमबो पइन्टआवहाय मोनसे बर्ड डाइरेक्शन होनाय जादों। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों बेवहाय बिथांमोना इंराजि हांखो जों बाहायनानै बे बर्ड डाइरेक्शनफोरखौ होनाय जादों। बियो मोजांनि बाथ्रा, नाथाय जोङो बेखौसो बुंनो गोनां दिनै बेवहाय मानो इंराजि हांखोजोंल' लिरनो मोनखो? बर' रावखौ दिनै बिथांमोना बा असमिया हांखोखौ दिनै बिथांमोना मानो बाहायाखै? दिनैहाय बर' राव हांखो हिसाबै जोङो भारतनि मोनफ्रोमबो दिनै हारि हारिसा थानाय गोबां गिदिर भारत बायदि हादोरावहाय बर' रावा दिनै 80 सिडिउलाव मोननाय मोनसे मानदान्दा गोजौ थाखोनि राव। लोगोसे आसामनि दिनै बियो अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनैहाय लोगोआरि राव हिसाबै दिनै आसामाव गनायथि मोननाय। लोगोसे जोंनि बिटिआरआवहाय गिबि राव हिसाबै बा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै दिनै बाहायनायनि जे मोन्थाय बेखौ जों दिनै मोननो हाबाय। नाथायहाय दिनै जेबायदि मोनसे जोंनि बिटिआरनि मोनफ्रोमबो आर्बान गोग्लैनाय एरियाफोरावहाय जे जों नुनो मोन्दों बर' हांखोखौ बिथांमोना नेग्लेक्ट खालायदों। वाइ नेग्लेक्ट बाय बर' लेंगुवेज? मानि थाखाय, मा जाहोननि थाखाय? दिनै जोङो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौनो जोङो बे खोमोरनाय हांखोजों जोङो खोमोरनायनि गेजेरजों जोङो खावलायहरदों जे बेवहाय गिबि राव हिसाबै जोंनिया बर' थानांगौ, बेनि उनाव एसामिस आरो इंराजिखौ बिथांमोना बाहायनांगौ। जोङो थांनाय बावै क'क्राझाराव गोदानै लुफुंनाय मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेवहाय एसामिस आरो इंराजि हांखोजों बावहाय मेन गेटआवहाय बर्ड होनायखौ जों नुदोंमोन। बेनि लोगो लोगो जों थांनानै रायज्लायनानै बेवहाय बे बर्डखौ बोख्लायहोनानै बेवहाय बर', एसामिस आरो इंराजि हांखोखौ बाहायहोनायखौ जोङो मोनफिननो हादों आरो नुफिननो मोन्दों। दा दिनैनि थारिखआवहाय बेबायदि जोंनि मोनसे मानदान्दा थाखानाय रावखौ जोंनि बिटिआरआवहाय बाहायाबा बबेहाय जोङो बाहायहैनो? दा बेनि थाखायनो जोङो आर्बान डिपार्टमेन्ट बा गुबुन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ जों खावलायदों जोंनि बिटिआरआवहाय गिबियै जोंनि बर' हांखोखौ बाहायनांगौ, मोनफ्रोमबो कर्ट कासारि अफिस मावख'फोराव बाहायनांगौ। आरो आङो रिकुवेस्ट खालामनो नागिरदों मोनफ्रोमबो जोंनि जे गला दखानदार जायफोर बिजनेसमेन बिथांमोनखौबो खावलायनो सानदों, मोनफ्रोमबो अफिसनि सरकारि बिफानारिखौ जोङो खावलायनो सानदों बिथांमोना गिबियै बर' हांखोखौ बाहायनांगौ। बिनि उनावहाय गाव गावनि जे लेंगुवेज एसामिसआनो जा, इंराजियानो जा, हिन्दीयानो जा, बेखौ बिथांमोनखौ बाहायनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव बैसाग दाननि जे बोसोर गोदान बेवहाय बिथांमोनखौ गासैखौबो जोङो आपिल खालायदों, रिकुवेस्ट खालायदों बिथांमोना बर' हांखोखौ जों लिरनाय साइनबर्ड बायदि बायदिफोरखौ बाहायो। दा दिनैनि जे हाबाफारिनि गेजेरजों जोङो गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जोङो बेखौनो रिकुवेस्ट खालायदों जोंनि जे बर' हांखो राव बेखौ मोनफ्रोमबो सरकारि मावख' बा बर्डआनो जा, डाइरेक्सनानो जा, गुबुन गुबुन बिथिङानो जा, बेखौ बाहायनांगौ होननानै जोङो दाबि देखायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै बिदिन्थि होदों। नंगौ, जोङो बैसाग दाननि बैसागुनि 1 खालारनिफ्राय जोङो बिनि एगेन्स्टै जोङो सरकारनि एगेन्स्टै जोङो जे मावनांगौ बेखौ जोङो थिरांथा लागोन आरो बेखिनि समसिम जोङो बिथांमोनखौहाय टाइम होदों। जिहेथु बिथांमोना जोंनि जे बिटिआर ओनसोलावहाय बिटिआरआव जिहेतु बर' हांखोआ गिबि अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बाहायनांगौ, बे मोन्थाय दङ हिसाबै बिथांमोना बाहायनांगौ आरो बेखिनि सम जों बिथांमोननो होबाय। बैसागनि 1 दाननिफ्राय बिथांमोना गासैबो सरकारियानो जा, गुबुन गुबुन बिथिङानो जा, बिथांमोना बर' हांखोखौ बाहायनांगौ होननानै जोङो बुङो।